खुलुमका नरकनो ताई बेलाइखेनो खा कामिया पारो कक त्रिपुरा चैनल नो इलेक्ट्रॉनिक चैनल नो तामले हिनबा नरकनो तिनी आं लं रिउइमा तुमार इंके मोसे लाई थानाय 18 एबा 18 तारिख डिसेम्बर आफ्रो चिनी गार्जेन रक चिनी स्कूल नो तालारिखा हिनै सामानि आबनो तै कक किसा शुक्रबै सानानि बागै नरकनो रिंगै मातुखा आ दिनो एबा आ सालो गार्जेन रक चिनी स्कूल तालारिया नम्बर 1 पॉइंट गार्जेन रक आं बाय मालायनानि बागै बरंनि चाराय रकनि पराशुनानि हामक्रायनि बागै डेभलपमेन्टनि बागै मालायना बागै बरक आनो नाइसिं तंमनि अंगाय आं फाइसक फैगा बरक आं बाय मालायखा कक्लाम सालायखा स्कूलनि पठन पाठन विषय स्टाफ शर्टेज हिनसाव आं बरंनो साका एमन तो शर्टेज ग्रै ताबुक तो 5 जन तंगै दङ गाय जों दिनै चिनि एसएमसी मीटिंग बो दङ खोनासंनायनि बिसिं आबो सल्भ बुं थांनाय आ 5 जन नो कारिबो इंस्ट्राक्टर रक फुंगो फोरोंगै दङ जेनो सालसा खायै अंगाय आबुनि उलबो मैथमेटिक्स फोरोंनानि बागै नन सेक्शन नि खरंनै टीचर मैथमेटिक्स टीचर नो जों सालटाम खायै रहरि दङ बरंनो साका अंगाय ताइ बरक पुताम कक्ति सालिया अंगाय खरकसा न्यूज चैनल आफुर तंगै दङ PB24 नि बनो सिनिबो बिनि मुं ज्योतिर्मय साहा अंगनो तमुं आनि बख्रक कासक पकिया हंगाय बाफ्रु फाटखायानो फाइसिं फैका सार स्कूल स्टूडेंट बसक दं टीचर बसक दं बे बनो आं साइरिखा एस यूजुअल जे बजायासो क्रिटिकल पोजिशनाव आनो फाइसिं फैनाबो आं साइमनिया जेदो बनो मुकचिना सिनि दंमाबा अंगाय स्कूल नि पठन पाठन पराशुना उंगिया आबो टोटली टाटाल कप ताई स्कूलो सतैनानि खिनानि रूम रक हामया हिंसा माने आबो टाटाल कप स्कूलो बेंच गरै हिंसा माने टाटाल कप आनि बेंच से रूमोरि बाया रूम कुलुगियानि बागै गाय रूम बो कुलुगिया हिनि सावबो प्राइमारी सेक्शन नि बागै रूम कुलुगैसे गोबां मा बारा दं नन सेक्शनाव किसा ताबक शर्टेज दङ कारण कन्स्ट्रक्शन चलि दङ बाय कन्स्ट्रक्शन साल किसा नि बिसिंगनो पाइ थांका अंगाय चिनि कुत्ताम बियाल दंला अंगाय बरंनो साका बरक तांगै तालारि हिंसेगा ना तालातरिया गार्जेन दक तो केबो तालारिया चिनि गेट बंद थंगो आ जरा सकनो 10:35 जरा मॉर्निंग सेक्शन शूटिंग बाय केसे ताला खुलिबो अंगाय चाराय रक नन सेक्शन नि तो दाथिन भेबे बरक नक नि अंगुरि फायो केबो प्राइवेट डक परिबो टिउशन परिबो अंगाय बरक दाक्ति फायो बसाय दंबायो गेट बसकांबो अंगाय बसाय मा दंनाय ताला खुलियो जरक तो आबो तो जतो स्कूल न अबहाय अंगाय आबो बरक मिड डे मिल का हमगाय चारि जायगा हिनसाव मिड डे मिल का हमगाय चारि जायगा आबो गार्जियन डक सा खायो गार्जियन डक न जों टेस्ट खारियो टीचर रक टेस्ट खायो अंगाय आबनो खारै नार्सारि नि जे चेराय रंनो सारिनानि बागै गार्जियन रंनो सेसों नक बिसुङा हाबितु आबो बेलाइखेनो ताताल को मिड डे मिल का हमगाय चारि जायगा हिमानि अंगाय जे रां गोबां नाव हिमानि रां गोबां नाव हिमानि मसे 1000 टाका विद्या ज्योति स्कूल डेभलपमेंट फी ना जाबो आनि और 1415 जन नि बिसिङो 1415 जन नि बिसिङो जत 1000 काई रिनाय करै ब केबो 200 केबो 100 एमनकि अबहाय दंगो बरंनो जों वेब बखाय जाबो सार रिरु जे रिमाया खरकताम परीक्षा अंगाकाय खरकसारिउ खरंनि परीक्षा अंगाकाय खरकसा फुल टेकासाकाय अर्धेक फनारिउ गाय रियाबो दं बरंनो जों हेडमास्टर नि पावर डिस्क्रिप्शन तंगै दंमाबा आबो बुंनो जों रेहाय नखाय जे रिमाया अंगाकाय बरंनो जों भर्ति ना गया आबो तो करै बंसानि एमोन्ट रां ना जागिया जेता गोबां गाय आबो ताताल कक नबो सापखा कखाय हायसे आजकेर फरियाद बाय आयांगो त्रिपुरा दर्पण गाय आं सानामुसुंगो निय नरक हदानि समाजनि राष्ट्रनि ताताल ककनो नरक जनसाधारण स्राय स्रायकै फुनुक्रिबो सय ककनो स्राय स्रायकै फुनुबो साख्लायरिबो अंगाय जे काहाम बंनो नरक कक तिरि दङ हामियानो आयंगता थांदि खुनजुता कान्दै हिनि साव
norok se tomung oba haike kok tatal lok sawi tongkhai norok ya oba hai je channel rok je sapok nai rok jotona ang dus khaya hingkai abo bahike sing সংবাদ পত্র no poito chanai electronics news no poito chanai pat khai phai photo tisai telang thabai kya जों तो साइमे आवले नोंथां तिसाबो हिनमाया गार्जेन रगबो इन्नोसेंट गार्जेन दंगो बजाय तंखा तलां थांगा हंकाय शुधु हामिया सानानि बागै अबो हायके तिसाबानि बेलायखाय चाइया जत्त निउज चैनल न अबो सतर्क तंगनानि बेपार नरक बबनो प्रतिबाद खायनाय दरकार जेहेतु नरकनि बिसिंगो दंगै दंगो अबो हंकाय म शुधु शिक्षा जगतनि कलंक जे परिरित नाय बरकनि लासिमान बुमाफा समिबो लासिमानि विश्रामगंज स्कूलनि शिक्षक शिक्षिकारा दं लाजिमानि न ताई शिक्षा बाय जे सामुंखाय दंनाय आर नरक जारा कक काहाम पिरि दंनाय सामुं काहाम खाय दंनाय बरंनिबो लाजिमानि तुमुं नरंनि बदलन क्लाय बरकबो कक पिरनाय अबनो आसुकनो हामबाय प्रिन्सिपाल विश्रामगंज हायर सेकेंडारि स्कूल चिरकुमार देव बर्मा।